फार्स्ट स्टार्टिं जे बै गोसोजों गोसो होननाय शर्ट मुभि दा बेवहाय रल खालामहैदोंमोन मेन रलावहाय दा आङो दिनैसिमबो बे गोसोजों गोसो मुभिखौ आंनि मालायनियाव डाइरेक्सन खालामनाय मालाय लिरनायाव आंनि थाखाय बेस्ट होननानै दा नोङो बे आयदानि सायावहाय गुबुनफोरखौ नों जेनेबा मा सुबुरुन होगोन नोंनि एसे मोनदांनायजों जोङो बिथांमोनाबो जाहाथे स्क्रिप्टफोरखौहाय डायलगफोरखौ आरोना डायलगफोरखौहाय जाहाथे मोजाङै जोंनि बिदा फंबाय उन्दै उनला जाहाथे बयबो नायजानाय बैबायदि डायलगखौहाय मेनसन खालामो मख'यो गाज्रि सोदोबफोर जाहाथे मख'वा जेन' जोङो दा इउटुबाव उन्दैफ्राबो बहुत नायोना मिथियो जे मा सावथुन मुलुगखौ ओरैनो हगारा होननानै बिनि गेजेराव माखासे आखल आखु गियानफोरखौहाय माने समाजाव सोदाङो होननाय बाथ्रा दङ आङो बेखौनो फोजोबनो नागिरबाय रायजो-राजाफोरनिसिम आरो मोनसे खावलायबावनाय बिटिआर इनफ' स्टुडिअ मोनसे इउटुब चेनेल जेराव आंखौ दा लाबाय थादों बे बिथांमोननि चेनेलखौबो नोंथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामो लाइक खालामो आरो लोगोफोरनो शेयार खालामना होयो बेखौनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय। बे समाव फंबायखौ आंनि बिटिआर इनफ' स्टेसनाव बरायना लाग्रोबाय खुलुमबाय। बे समाव आङो दंफैयो सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्टर सुबुर्न बसुमतारी बिथाङा आंजों दङ दा आं बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनानै लागोन जे बिथाङा सावथुन मुलुगाव दिनै माबायदि कन्ट्रिबिउसन होबोदों आरो बिथाङा बबे समनिफ्राय बिथाङा सावथुन मुलुगावहाय माने ओंखारबोआमोन आरो दिनैसिम बबे पर्यायावहाय दङ सावथुन मुलुगावहाय दा गोबांथार बाथ्राफोरखौ नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्रायनो मिथिनानै लादो। दा आं नोंथांनाव मिथिनो लुबैदों जे मा नोंथाङा बबे मायथाइनिफ्राय सावथुन मुलुगाव ओंखारा आरो बै ओंखारजेननाय सावथुननि मुङा मा जागोन? आङो गिबियावनो मालायनि डाइरेक्सन खालामनाय गुबुननि लिरनाय बे सावथुनावहाय सिगां आगान होजेनदों बेनो जाहैबाय बाक्सायावहाय जोनोम मोनदों बे सावथुना बे शर्ट मुभिनि मुङानो जाहैबाय शर्ट मुभियाव आगान होग्रोदों आरो बे जाहैबाय आगोलाव जे सिडि केसेटनि माबा दंमोन ना बे सिडि केसेट समावहाय आरो सिडि केसेट खालामनानै फानोमोन बेनि मुङानो जाहैबाय गोसोजों गोसो औ बेवहाय बैदुत बर' होननाय बाक्सानिनो बाक्सा तामुलपुरनि बिथाङा लिरनाय ओमफ्राय कमल केके होननाया डाइरेक्सन खालामदोंमोन आरो बेवहायनो आङो गिबि 2013 मायथाइयावहाय आगान होजेनदों आरो फार्स्ट सावथुन मुलुगावहाय मेन रलावहाय हिर' हिसाबै। दासिम नोंथाङा सावथुन मुलुगावहाय गुबुननि लिरनाय गुबुननि स्क्रिप्ट जेनेबा स्ट'रि एन्ड डाइरेक्सनावहाय मोनबेसे जाखो जेनेबा नों बै गुबुननि लिरनाय डाइरेक्सनावहाय मेन रल लानानैहाय माने मा होनना बुङो बै ओंखारबोनाया? गुबुननि लिरनायावहाय आङो 6थासो जाबाय खोमा 6थासो फुल मुभियावहाय माने मेन रल हिसाबैहाय एक्टिं खालामबोबाय आरो बांसिनानो बाक्सायावहाय ओरैनो मोननैसो फिल्मनि मुंखौ बुंनो हागोन नामा? मोनसेयाहाय गोजा सिन्दुर बाक्सानि बे बागानपारानि ओमफ्राय मोनसेया बिस गोनां अननाय औ बेबो बाक्सा माबानि सुबुंखातानि ओमफ्रायो बावलायलांबाय माखासेखौ निस्सय बेफोराव खालामबोबाय आरो दा आङो बाहाय नोंथांनाव माखासे बाथ्रा मिथिबावनो लुगैदों जे मा दासान्दि आथिखालावहाय इउटुबावहाय नोंथांनि गोबां माखासे भिडिअ नुनो मोनदों आरो नोंथां प्राय मथा मथि बे सर्ट मुभियावहाय गोबां नोंथांनि भिडिअफोरखौ नुनो मोनदों दा बैफोर भिडिअफ्रा नोंथाङा खुद गावनो लिरनाय ना गुबुननि माबा खालामनाय लिरनाय? जाखिनि आंनि चेनेलावबो नुनो मोनदों नुनाया आरो गुबुननियावबो आङो जा हायो मथा मथि बे जाखिनि नुदों आङो लिरजोबनाय आरो आङो मथा मथि सोरबा प्रडिउसारा गुबुननियाव हरनांगौब्ला माबायदि कनसेप्ट नांगौ बेखौ एसे सोंनानैहाय बेखौनो मथा मथि लिरनानै आंनो गासिबो होजोबो आरो ओमफ्राय डाइरेक्सनबो खालामबाय बेबायदि खालामो आरो आंनियावबो जाखिनि दङ बेफोर गासिबो आंनो लिरजोबनाय आरो मथा मथि दासिमावहाय ओरै कुसुगावथ' 3-4सो इउटुब चेनेल इउटुबारफ्रा आंनि सोलियो आरो आंनि लिरनायजों आरो आंनियावबो आं लिरो बेखौ गासिबो आंनो लिरो आरो आच्छा बै भिडिअफोरखौहाय नोंनो लिरो ओमफ्राय नोंनो डाइरेक्सन होरो ओमफ्राय प्लास बै केमेरा आरो इडिट खालामनायखौहाय नोंथाङानो खालामो ना गुबुन सोरबा खालामो? केमेरा इडिटखौबो आंनो खालामो आरो आच्छा केमेरा इडिट ओमफ्रायो माखासे बे भइस डाबिंनि माबाखौबो माखासे आंनि सिक्रेसि मोनसे फर्मुला दं आरो बेखौ हयथ'बा गुबुन केमेरामेन गुबुन डाइरेक्टरफ्रा मावाखै खोमा आरो दा बेजोंहाय आङो बेबायदि बोरैबा खम खरसावनो सासे प्रडिउसारा शर्ट मुभिफोरखौ दिन्थिलांबाय थानो हायो बा दिहुनबाय थानो हायो बेबायदि फर्मुला बाहायनानै आङो बिथांमोननो लिरनाय केमेरा डाइरेक्सन बेफोरखौ ज' खालामनानै मिउजिकखौबो आंनो दायथ' लानानै बेबायदि खालामनानैहाय आङो दिहुनबाय थानाय। आच्छा नैबे आयदानि सायाव नोंथाङा मा बुंगोन दा थारमाने मथा मथि सावथुन मुलुगावहाय दामानि दा नोंथांनि मुङा फैबाय थादों आरोखि शर्ट मुभियावनो होन एक्टिं खालामनायावनो होन आरो दिनै नैबे जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै मथा मथि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय सावथुन मुलुगनि बिथोरावहाय
माने टप रेंकनि मासि सेथि मासियाव नोंथाङा दं नोंथांखौ दं होननानै बुंदों दा बे आयदानि सायावहाय नोंथाङा मा बुंगोन दाथ' आङो पाब्लिकआ मा बुङो बुङा बेखौथ' जेबो मिथिला आं बानायो थौले मेलेमजों जा एसे हायो बेखौ आङो खालामदों ओमफ्रायो पाब्लिकआ जुदि मोजां मोनदोंब्ला पाब्लिकआ जुदि आंनि सायाव मोजां मोननानै आंखौ बिदि बुंदोंब्ला आं बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिहरो आङो सानो आरो आंबो दासिमबो माने पारफेक्ट नंजोबा बा आं जे जोबोद मोजां मावो बेखौ आं गनायनानै लाया माने आंहाबो बहुद सोलोंनांगौ दं आरो जाहाथे आङो साबसिननिफ्राय हामसिन रायजो राजानि अनसायनाय मोननायावहाय जुदि साबसिननिफ्राय हामसिन दिहुनलांनो हायोब्ला आंनिनो मोजां आरो रायजो राजाफ्राबो आंखौ जाहाथे सापर्ट खालामबाय थायो बेखौ आं लुबैयो आरो जुदि रायजो राजाफ्रा आंखौ मोजां मोननानै जि मोजां खालामदों होनना बुङोब्ला बिनि थाखाय आं बयनोबो आखाइ खबजोब्बाय माने क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय दिनै प्राय गासैबो सुबुंफोरनि खुगा खुगा नोंथांनि मुङा फैबाय थादों आरोखि नोंथाङानो गोबां स्ट'रि लिरो होननानै बुङो ओमफ्राय डाइरेक्सनबो होयो आरो केमेरा एडिटखौबो खालामो दा बेनि गेजेरावहाय आं मोनसे बाथ्राखौ दहाय सोंनो बावदों जे मा नोंथाङा दि गासै गुबुननि लिरनाय स्ट'रि एन्ड डिरेक्सनावहाय मावबाय होनना बुंदों गासै 9टा सिनेमा दा बे 9टा सिनेमानि गेजेरावहाय नोंथाङा बबे मोनसे सिनेमायावहाय माने रल खालामनानै बांसिन नोङो गोजोननायखौ मोननो हादों आङो गुबुननि डाइरेक्सन आरो लिरनायावहाय मथा मथि जाय जायगायावहाय बाक्सायावहाय आङो फार्स्ट हिसाबै आगान होजेनदोंमोन फिल्म लाइनाव बेखौ स्ट'रिखौ मोजाङै मोजां आङो मा होनो फरायनानै नायनानै सोंनानै बुजिनानै बेखौहाय एक्टिंखौ खालामखादों आरो जाहाथे आङो जाय एक्टिंखौ खालामोब्ला जाय रलखौ लायोब्ला बा जाय जायगायावहाय सिनेमा गाहैयोब्ला आङो जाहाथे गाबाय थानो लुबैयो बेबायदि होननानै आं बै माबाखौहाय फार्स्ट स्टार्टिं जे बै गोसोजों गोसो होननाय शर्ट मुभि दा बेवहाय रल खालामहैदोंमोन मेन रलावहाय दा आङो दिनैसिमबो बे गोसोजों गोसो मुभिखौ आंनि मालायनियाव डाइरेक्सन खालामनाय मालायनि लिरनायाव आंनि थाखाय बेस्ट होननानै आं सानो आरो स' नोंथांमोना मिथिबाय बिथां सुबर्न बसुमतारीनिफ्राय जे बिथाङा सावथुन मुलुगाव दिनैसिम बेसेबां कन्ट्रिबिउसन होलांखो आच्चा दा नोंथाङा आथिखालावहाय उननि समाव नोंथाङा सावथुन मुलुगाव माबायदि मावलांनो नागिरदों बेनि सायाव एसे रायजो राजाफोरनो जेन' बुंनानै होनो हागोन नामा जेन' रायजो राजाफ्राबो जेन नोंथांखौहाय मदद होनो हागोन बायदि सावथुन मुलुगा जोंनि बर'नि सावथुन मुलुगा दा मथा मथि बुंनो थाङोब्ला बुहुमाव इसिबां गोसारनाय एबा इसिबां नायजानाय बेबायदि नङा दा बेखौहाय जोङो रायजो राजाफ्रा जेसेबांनाखि बुहुमाव बर'फोर दङ बिथांमोना जेसेबांनाखि जोंनि मोजां जा गाज्रि जा बै भिडिअफोरखौहाय मोजां मोननानै गावनि लोगो दोगो अनेक जाथिनि लोगो थायोना अनेक हादराव अनेक मानसि थायो बैफोरनो लोगो दोगोनो जुदि जाहाथे शेयार खालामनानै हरो बा बिथांमोननोबो नायथों होननानै जोंनि जाथिनि भिडिअफोरखौहाय नायथों होननानै जाहाथे लोगो दोगोनो शेयार खालामना हरो अब्लानो जोंनि बर'नि सावथुन मुलुगाबो बा बर'नि बे दिहुनजाबाय थानाय शर्ट मुभि बा फुल मुभि बेफोरबो गासिबो मथा मथि जौगालांबाय थागोनखौ आं आसा खालामो आरो बे जौगालांनायनि गुबै दायथ'आनो जाहैबाय जोंनि रायजो राजाफ्रा आरो जोंनि रायजो राजाफ्रा जेसेबां सापर्ट खालामगोन अब्ला जों बर' सावथुन मुलुगाव खामानि मावग्रा गोबां रोखोमनि टेकनिशियानफोर थायो जेन'बा मेकआपमेन केमेरामेन डाइरेक्टर एडिटर दा बिथांमोनाबो बेजों एसे रां खामायनानै जिउबो खुंनो हायो आरो दा बेनि थाखायनो आङो रायजो राजाफोरखौ आर'ज गाबो जे जोंनि सावथुन मुलुगा जाहाथे बुहुमाव गोसारथों बेफोर दायथ'आ गासिबो रायजो राजानि आखायाव आरो नोंथांमोना बेयाव नोंथांमोना मिथिखाबाय बिथांनिफ्राय जे मा बाथ्रा सैथोआनो जुदि जोंनि गासैबो रायजो राजाफ्रा जुदि जोंनि सावथुन मुलुगखौहाय जुदि जौगाहोनो लुगैयोब्ला गासैबो इउटुबनि गेजेरजोंनो होनबा जिखियानो जाया मानो नोंथांमोना नायनानै बेखौ मा खालामनांगोन जौगाहोनांगोन जुदि बयबो जुदि नायलायाबा जोंनि सावथुन मुलुगाबो निस्सय डेभेलप जानाय नङा थ' बिथाङा बुंखाबाय लोगोसेयैनो आङो बिथांनिफ्राय मोनसे बाथ्रा लास्ट कुइसन आं मिथिनो लुगैबाय जे आथिखालावहाय ओरैबायदि गोबां माखासे सर्ट मुभि दिहुनग्रा दंसै आरो दा गोबां माखासे मा होनना बुङो बेखौ मेदामजिफ्रा एसे बुंनो नागिरो आरो नोंथांनिखौ बाखनायबाय थादों बाट माखासे चेनेलफोर दं होनदों आरो बिथांमोना मुंखौ बुङाखै बिसिना एसे माने अभार बारा जायो होनबाय थादों आरो एक्टिं खालामनायफ्रा एसे बारा जायो जोंनि समाजनि थाखाय बा जोंनि समाजा दासिमबो डेभेलप जायाखै हिसाबै एसे बारा जानो नागिरो होननानै बुंनो नागिरो दा बिनि सायाव नोंबो सासे जेनेबा फिल्म दिहुनग्रा हिसाबै लिरग्रा हिसाबै दा नोङो बे आयदानि सायावहाय गुबुनफोरखौ नों जेनेबा मा सुबुरुन होगोन नोंनि एसे मोनदांनायजों जोङो जाखिनि सावथुन मुलुगाव ओंखारो बे बिथांमोना जोबोद इन्टारेस्टेड गोजा आरो बिथांमोनाबो बुंनो थाङोब्ला साननो हनो गोरों जाय बिथांमोना स्क्रिप्ट लिरो बे बिथांमोना बुंनो थाङोब्ला साधारन मेलेमनि मानसि नङा बेखौ बुंजायो आरो बेखायनो आं बुंनो लुबैदों जे जाय बिथांमोना स्क्रिप्ट लिरो बे बिथांमोना जाहाथे इउटुबाव होनाय लोगो लोगो खालि जों बर'फ्राल' नङा गुबुन जाथियाबो नुयो खालि जास्ट भाषाखौल' बुजिनो एसे गोब्राब थायो थेवबो फाव फेसनजों सोरबाया बुजिनानै नायबावो आरो दा बेनि थाखायनो आङो जेनेबा
आंनाबो जायाबो जानांगौ माब्लाबा भुलबो जानो हागौ थेवबो आङो आंनि साननाय बायदिखौ बुंसै जेन'बा गोबां इउटुबारफोर दं बिथांमोनाबो जाहाथे स्क्रिप्टफोरखौहाय डायलगफोरखौ आरोना डायलगफोरखौहाय जाहाथे मोजाङै जोंनि बिदा फंबाय उन्दै उनला जाहाथे बयबो नायजानाय बैबायदि डायलगखौहाय मेनसन खालामो मख'यो गाज्रि सोदोबफोर जाहाथे मख'वा जेन' जोङो दा इउटुबाव उन्दैफ्राबो बहुत नायोना उन्दैफ्राबो नायनायजों बै गाज्रि सोदोबफोरखौहाय गानावसो नुदों होननानै बे गाज्रि सोदोबखौ बिमा बिफा बिदा फंबाय बेफोरजों गाज्रि भाषाखौ रायज्लायफ्लेग्रा साननानै रायज्लायो आरो दा बेखायनो आङो आदै मादै बा फंबाय बिनानाव आदामोन बिथांमोना जुदि स्क्रिप्ट लिरै गोदान सर्ट मुभि बानायदोंब्ला बिथांमोनखौ आंनिफ्राय खावलायनो लुबैदों आरो गाज्रि मोना जाहाथे सोदोबफोरखौहाय मोजां होनानै बयबो मुभिफोरखौ बानायलायो आं बेखौनो खावलायनो लुबैदों आरो नंगौ बाथ्राया सैथो मानोना एसे एनै जुदि जों बयबो माने एसे साननो हनो गोरों हिसाबै जे नोंथांमोनाबो बानायनायाव बादा गैया जेन' जोंनि हारिमुखौ जों डेभेलप खालामनांगौबा जों बयबो मोदोम गुदुं जालायथारनांगोन आरो मावलायनांगोन आरो नायग्राफ्राबो नायनांगोन आरो बिनिफ्राय माबा मोनसे निस्सय नोंसोरबो सोलोंनांगोन मानोना जों मिथियो जे मा सावथुन मुलुगखौ ओरैनो हगारा होननानै बिनि गेजेराव माखासे आखल आखु गियानफोरखौहाय माने समाजाव सोदाङो होननाय बाथ्रा दङ आङो बेखौनो फोजोबनो नागिरबाय नोंथांमोना बयबो मिथिखाबाय आरो मिजिं थिदों नोंथांमोना बे बिथांनि जेनेखि एसपि भिडिअस नङा होमबा इउटुब चेनेला बेनि गेजेरजों बिथांनि चेनेल दङ नोंथांमोनाबो नायनो हागोन आरो जेसेबां शेयार खालामनानै होनो हागोन मानोना बिथाङा सासे माने जौगासार जाबासोब्ला माने डेभेलप जाबासो गुबुनखौबो मदद खालामनानै होनो हागोन बा समाजनि बिथांमोनाबो मोजां उननि समावहाय मावनो हागोन निस्सय आं मिजिं थिदों बेनिखायनो बिथांखौबो जेन' बयबो मदद खालामो आं बेखिनिखौहाय मिजिं थिबाय आरो बे समाव आङो बिथांनिसिम आङो खुलुमनाय जासिनानै ससे समनि थाखाय आं गोजोननाय जासिबाय